आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय जों दे मोनसे सुरक्षानि सिङाव दङ बेखौ पारमानेन्ट खालामनो थाखाय दिनै जा बेबस्था लादों बे बेबस्थानि गेजेराव इभिक्सन होननाय मोनसे खामानि मावनो गोनां खामानि बेबो मोनसे बाहागो बा बेबो मोनसे दफा गतिके इभिक्सननि बेलायाव आसामावहाय चिफ मिनिस्टार बिथाङा जा खामानिखौ मावगासिनो दङ जेनुइन जा खामानि जोंहा बेवहाय जेब्लायबो सापर्ट दंखायोआनो जोंनि बिटिसि सरकाराबो आरो जोंनि बिटिसिनि जेनुइन खामानिनि सायावबो आसाम गभर्नमेन्टआ जेब्लायबो सापर्ट दङ हेल्प मा होनो नोजोरबो खालामबाय थादों आरो मैयानि जथुम्मानि गेजेरजों बिथाङा खोब एप्रिसिएसन खालामदों जे जोङो हानि बेलायावहाय खोब मोजाङै खामानि मावलांगासिनो दङ होननानै दा नैबे बेलायाव इभिक्सननि बेलायाव जोंनि सरकाराबो मालाबाबो कमप्रमाइज खालामा 2006 मायथाइनि उननि जायफोरा हाग्रा दानदों बिथांमोना गोबाङा सोरनिबा थुनजुलायनायावहाय होनदों जोङो बियो बे हालामनि थागिबि मोनसे हारि नंखायनो जोंहा मोनथाय दङ आं दाना बाथ्राखौसो बुंनो नागिरदों मोनथायनि बाथ्राखौ बुंनानै हारिनि मोनथायखौ जोङो फोजोबनो नाङा जोंनियाव गोबां पलिटिशियानफोर दङ जेबो गोबां राजखान्थियारि फलानफोर दङ खाबु लुबैसुलाफोर दङ जाय बिथांमोना गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखायल' मावो नंखायनो इभिक्सनाव जों कमप्रमाइज खालामा बेखायनो जों कमप्रमाइज खालामा होनदों दिनै बिपिएफनि गोबां दालालफोरा हाजार हाजार लाख लाख बिगा हाखौ दखल खालामनानै हाग्रा सिफायनानै दखल खालामनानै गावसोर गिदिर गिदिर मा होनो राबार बागान साहा बागान बानायदों गुबुन फारसे जोंनि 66 जौखोन्दोनिख्रुइबो बांसिन हा गैजायै सुबुंफोरा आलाय सिलाय जाबायबायनानै दङ बिथांमोननो हा होनो नागारनानै गावसोर हाग्रा दाननायनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्राबो गाव गावनि हाखौ फाननानै दिनै हाग्रा दाननो स्टार्ट खालामदों बेखौ जों कमप्रमाइज खालामा बेखौ जों इभिक्सनखौ खालामखागोन दा आं बेनिखायनो मोनसेल' खावलायदों जायफ्रा 2006 मायथाइनि 2005 मायथाइनि डिसेम्बर दाननि सिमावलागै डिसेम्बर 13 ना 31 मोनथाय आं एक्जेक्टलि 31 या सिमावलागै जायफ्रा बे हादानावहाय दंहैयो बिथांमोननि थाखाय टेनसन गैया बिथांमोना हाखौ मोनखागोन किन्तु जेराव दं बेवहायनो था किन्तु जोंनिया गाज्रि सर'आ जादों मोनसे हाखौ सिफायखांबा बेखौ फाननानै गुबुन हाखौ दानहैयो बेफोरबायदि दालालफ्रासो दिनै जोंनि गेजेराव दावराव खालामगासिनो दङ आरो बे सरलपारा उल्टापानि एरियानि बाथ्रायाबो बेनो बे जोंनि चिरांनि नैबे चिरां रेन्जनि आन्दाराव हाजो सेरावहाय माखासे हाग्रा सिफायनायाबो बेनो बे बिथांमोना हा दंखायो गासैहाबो नंखायनो जाय जायफ्रा हा दंखायो गाव गावनि हायाव फैफिननांगोन जाय जायफ्रा हा गैया 2006 मायथाइनि उनावहाय हाग्रा सिफायनानै हाबनानै दङ बिथांमोननो जोङो हा होनायनि थाखाय बेबस्था लागोन बिनि थाखाय नोंथांमोना टेनसन जानो नाङा गावनि हारिखौ गावनि फिसाखौ गावनि बिदा फंबायखौ लेथेर फेथेर खालामनाया जोंनि मावनाय मोनसे एजेन्डा नङा जों जेब्लायबो हारिनि थाखायनो खामानि मावनो आवगायबोदों किन्तु हारिखौ बासायनायजों लोगोसे हाग्राखौ बासायनायनि दायित्वखौ जों बयबो लानांगोन नंखायनो बावैसोनो सरलपारा एरियानि 23 गामिखौ जोङो इभिक्सन खालामनो थांगासिनो दङ बेखौ जों कमप्रमाइज खालामा बे बेलायावनो सार गोबां रायजो राजाफोर बुंनानै बर' हारिखौल' होयो गुबुन हारिखौ होआ बेनो इस्युआ बे माने कमनेल मोनसे इस्यु लानानै माखासे पलिटिशियानफ्रा आंथ' बुंगोन नाम होनानै बुङोब्ला लाजियो नङाबा आरो बुंलायगोन हैद नोंसोर मा 17 बोसोर रायखांबाय थायोब्रा होननानै लाजिनानै बुंनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो थारमाने बावहाय हारसा बर' बांगालनि खोथा गैया जायफ्रा इनक्ल'जार बेखौ मा होनो हारिजों राननांगौ जाखो बर' हिसाबैबाबो इनक्ल'जार मुसलमान हिसाबैबाबो इनक्ल'जार आदिबासि हिसाबैबाबो इनक्ल'जार नेपालि हिसाबैबाबो इनक्ल'जारानोखा बियो गतिके नोंथांमोना नुगोन सरलपारायाव जोङो बर'खौल' होगोन ना सावथालखौल' होगोन ना नेपालिखौल' होगोन ना राभाखौल' होगोन जाय इनक्ल'जार बेखौनो होगोन जों बे इनक्ल'जारखौ जात पात रानाखै
इनक्लुजारानोखा बे बर' हारसा बांगाल जंगाल जेखियानो जाया बे इनक्लुजारानोखा बिटिसिआव थानाय गासैबो इनक्लुजारखौ सरलपाराल' नङा गासैबो इनक्लुजारखौ देग्लायनि गेजेराव डिसेम्बरनि सिगांनो जोङो हुहुनजोबनायनि बेबस्था लादों बेखौ जों कमप्रमाइस खालामा। आरो मोनसे खोथा दंबावो सार जाय बे खामानिखौ मावगासिनो माने स्टेटनिफ्राय हेमन्तनि बिथोन बायदि मावगासिनो फेरेंगा सारा होननानै बुंबाय थायो आरो जों बिबेक गैयै सुबुं नङा जाम्बा नङा जोङो हारिनि थाखायनो जोङो अस्त्र हमदोंमोन हानि थाखायनो जोङो अस्त्र हमदोंमोन हाखौ माबायदि संरैखा खालामनांगौ हारिखौ माबायदि संरैखा खालामनांगौ बेखौ सोरनिबा साजेसनाव जोङो मावग्रा नङा हारिनि थाखाय जिखुनु खेथ्रआवनो जों सेक्रिफाइस खालामनो दिनैबो राजि दङ सोरबा सोरबाया बै राजा लामा गाथेहैनायखौ अस्त्र हमनायखौ मिनिहैग्रा मानसिफोरा बिल्डिं सिङाव थानानै एसि न' सिङाव थानानै बुंग्रा मानसिफ्रा दिनैबो बेखौनो बुंनो नागिरो रायजोफोरखौ इनस्टिगेसन खालामनानै थुलुंगानानै गतिके बावहाय सोर मा बुङो मा बुङा जों बेखौ खोनासङा जोंनि हारिया रोजा रोजा मुलुगा थांनानै माने जोबस्राङासिम मानि जोंनि हारियाबो जोबस्रांनो मोना थांनानै थानांगोन राव हारिमुवा जेब्लायबो जोंगा मागा जाना थानांगोन बे बेबस्थाजोंसो जों खामानि मावनो थांगासिनो दङ सोरबा थाम्फै दंग्रा सोरबा अंखा खिफिफ्रा माबा माबि बुंनायखौ जों बेखौ गुरुत्त' होआ।